हाग्रामा महिलारिनि 52थि जोनोम सान फालिथाय। 20 केजि लिरथायनि केक हानानै हाग्रामा महिलारिनि 52थि जोनोम सानखौ मेहेरगोनाङै फालिदों। बीपीएफ दोलोनि आफादगिरि आरो बीटीसीनि बारग'सिब हाग्रामा महिलारिनि 52थि जोनोम सानाव रंजा बाजा मेहेरगोनाङै फालिदों बीपीएफ दोलोनि मावथि सोद्रोमाफोरा बरपेटा रडनि बेन्निबारि हथाफारायाव थानाय मथनगुरि ब्लक कमिटिनि बीपीएफनि मावख'आव। 1000निबो बांसिन मावथि सोद्रोमाफोरा मेथाइ रोजाबनाय आरो मोसानायनि गेजेरजों 20 केजिसो लिरथायनि केक हानानै हाग्रामा महिलारिनि जोनोम सानखौ फालिदों। हाग्रामा महिलारिनि जोनोमा 1969 मायथाइनि मार्च दाननि 1 अक्ट'आव। हाग्रामा महिलारिनि जोनोम सान फालिनायाव बिथांनि मुङाव 20 केजि लिरथायनि केक हानाय जादों। लोगोसे बे हाबाफारियाव जिल्ला कमिटि, ब्लक कमिटि जथायै लोगो नांनानै बीपीएफ दोलोनि आफादगिरि बीटीसीनि बारग'सिब हाग्रामा महिलारिनि 52थि जोनोम सान फालिनाय जादों। सालबारि जिल्ला कमिटिनि आफादनि आफादगिरि बिरसिं गयारीजों लोगोसे फार्स्ट क्लास ठिकादार दिगन्त गयारी आरो गासै जिल्ला ब्लक कमिटिया गोथार जोनोम सान फालिनानै मानगोनां हाग्रामा महिलारिनि मोजां हास्थायनानै इसोरनिसिम आरज गाबदों। बीपीएफ दोलोनि गोबां मावथि सोद्रोमाफोरा हाग्रामा महिलारिनि जोनोम सान फालिनायाव बाहागो लाफैदों। जाबाय बा जागोन बेफोरबायदि आरोना। थ' बाहाय जोङो सालबारि ब्लक कमिटि आरो मथंगुरि ब्लक कमिटि मोननैबो जथायै सालबारि डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै मथंगुरि ब्लक अफिसाव गाजा गोमजायै गासै जनगोष्ठीनि मानसिखौनो लेंहरनानै जों फालिनाय जादों। केकआ बेसेबां लिरथायनि बेसेबां केजि? दाथ' जोङो 18 केजि बानायदों टटेल 18 किल'। बेखौ हानानै जों गासै जोंनि कर्मिफोरनो रानबाय आरो गासैखौबो मोनजानाय बायदि जों बाहागायनाबो होबाय। ओरैनो बबेनि बाहागो लाफैदों बेयाव? सोरबाफोर गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों? बाहाय गाहाय आलासि हिसाबैथ' बिरसिं गयारी, भुबनेश्वर गयारी होनना बुङो। बिथाङा डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट। आरो बाहाय दं बेगम आक्तारा आहमेद। बाहाय आरोबाव दं बे इनचार्ज प्रेसिडेन्ट कनिन्द्र ब्रह्म। बिसोर बाहाय बिरसिं गयारी निकनेमा तो भुबनेश्वर गयारी आरो आक्तारा बायदेवजों लोगोसे आखाइ हमलायना सानैजों केक हानाय जादों। मा खावलायगोन रायजो राजाफोरनि दिनैनि बीटीसीनि बारग'सिबनि दिनै जोनोम सान फालिनायाव? बेथ' जाहैबाय सबबोथ' गासैबो उदजापन खालामनांगौ। मानो होनबा शिब सारा जोंना हाग्रामा महिलारि सारा माने बहुद घात प्रतिघात गावनि इडुकेसन लाइफआव जेब्ला इडुकेसन सेक्टर बा स्टुडेन्ट लाइफमोन बे समनिफ्रायनो जोंनि बर' जाथिनि थाखाय नांबोनानै दिनै 2003आव सुक्ति खालामदों BLTनि नाम लानानै नांबोनानै दिनै 17 इयार 2 इयार इन्टारियाम गभर्नमेन्ट आरो 15 इयार बीपीएफ दोलो जानानै खुंबोनाय जादों। बाहाय बहुद अनेक खामानि मावबोदों। मावबोनायखौ नुनानै जोंबो दासिमबो माने बिथांखौनो सापर्ट होनानै जोङो दिनैनि बे जोनोम सानखौ फालिबाय थानाय जादों। जोङो जोंनि आगुनि चिफ बीटीसीनि बारग'सिब हाग्रामा महिलारि सारनि दिनै 1 मार्च बे 1 मार्चआवनो बिथाङा जोनोम जादोंमोन। दिनै बेनिनो जोङो दिनै सालबारि डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो बिथांनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों आरो दिनै बे गाजा गोमजायै फालिनाय बोथोराव जोङो दिनै 20 केजि जों केकखौ हानाय जादों बिथांनि जोनोम सानाव। दा बे हिसाबैनो दिनै जोङो गासैबो जिखिनि सालबारि डिस्ट्रिक्टनि मानसिफोर दङ जोंनि कर्मि, बे कर्मिफोरखौ जोङो गोबाङैनो लेंहरनाय जादों। आं बे जोनोम साननि गेजेरजोंनो जोंनि बारग'सिब हाग्रामा महिलारि सारखौ आङो गोदो जेरैहाय मोजाङैनो रायजो राजाजों गोरोबनानै खामानि मावबोदों, सोलिबोदों बा बीटीसीआव जिखिनि जौगाथायनि खामानि मावबोदों आरो गासैखौबो जाति जनगोष्ठीखौ लानानै हाग्रामा सारा जेरै सलायबोदों फैगौ दिनफोरावबो बिदिनो सारा जाहाथे
मोजाङै मोजां सलायनानै लांनो हायो आरो बिथांनि जिउआ जाहाथे गोबावैनो आरो गोबावै जाहाथे दीर्घायु जाहाथे थांनानै थायो आं बेखौ आनान गसाइ अबंलावरिनि खाथियाव आरज गाबो जे बिथाङा आवगायनि बादिनो मोजाङै मोजां थानानै जाहाथे रायजो राजाखौ मोजाङै दैदेनलांनो हायो आरो बिटिसिनि जौगाथायनि खामानि मावनो हायो जेरैहाय आवगाय मावबोदों बिदिनो जोङो जोंनि रायजो राजाफोरा सारनिसिम आसा दङ जे सारा गोदो जेरै मावदों दाबो बिदिनो मावलांगोन बिनि थाखायनो दायो सारनि प्रति माखासे बिटिसिनि रायजो राजाफोरा जेरैहाय माने सारनि नीति आदर्शखौ नुनानै आरो मोजां मोननानै दले बले जइन जागासिनो दङ दले बले फैगासिनो दङ बे आं सानो फैबाय थानाय 2024 बे 24आव जोङो मोननैबो समस्थियाव दरं उदालगुरि आरो क'क्राझाराव मोननैयावबो जोङो MP जों देरहाहोनो हागोन आरो बेयो 100आव 100% खाटां आरो 2025आवबो जोङो बिटिसिआव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो बिटिसिआव जोङो मोजाङै संख्या गरिष्ठता मोननानै सरकार दानो हागोन आरो दानो हाथों बेखौ आङो आनान गसाइ अबंलावरिनि खाथियाव आरज गाबबाय आरो बिथाङा जाहाथे गोलावै मोजाङै थांना थानानै बा जाहाथे खामानिफोरखौ मोजां मावलांनो हायो बेखौ आनान गसाइया जाहाथे आशीर्बाद हरो बेखौनो आङो सारनि जानानै इसोर आफा बोराइ बाथौनि खाथियाव आरज गाबबाय बेहाय लैहोर लैहोर फैनायनि खारना जाहैबाय दिनै BPF दोलोआव जेरैबादि मानसिफोरा हाबगासिनो दङ बा फैगासिनो दङ जइन जागासिनो दङ आरो बेयो सारनि जितु नीति आदर्श BPFनि जितु नीति आदर्श हाग्रामा महिलारि सारनि जितु नीति आदर्श बेखौ मोजां मोननानै दिनैबो हाग्रामा सारनि जितु जोनोम सान बे जोनोम सानाव बयबो गाजा गोमजायैनो आरोबाव बांसिनै माने मोजाङै गाजा गोमजायै जाहाथे फालिनो थाखाय दिनै मानसिफोरा फैदों आरो बे फैनाय मानसिफोरा सारखौ आसा खालामो जे सारा गोबावैनो मोजाङै मोजां थानानै जाहाथे रायजोनि मोजां खामानि मावलांथों बेखौ जोंनि कर्मिफोरा इसोरनाव आरज गाबदों आरो मोजाङै मोजां क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सी सार्भिस लेबोरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकोलॉजी डेंटल यूरोलॉजी डेंटल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी OT ICU NICU PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 91016304308822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।